गोदो गोदाय मोनसे रायजोआव सासे फालांगि दङमोन। बे फालांगिहा नायल' जाल' सासेल' समायना फिसाजो दङमोन। बिनि मुङानो जाहैबाय तेजिमला। तेजिमलाया उन्दै समावनो अबथिरा बिमा गोमाजानायलाय बिफा फालांगिया बिखौ नायनो थाखाय आरो बेजों थाफानो थाखाय बिमा गोदान लाबोना होफैयो। जाय बिमा गदाया तेजिमलाखौ इसेबो अनामोन, खालि बिफा थानाय समावल' अननायनि भाव दिन्थिफ्लायोमोन। बेबादिनो देदेरखोन तेजिमलाया देरबोनो हमबाय। बेखौ नुना बिफा फालांगिया सानसेखालि गामि खाथिनि सासे गावनि फिसाजो तेजिमलाजों समान बैसोनि हिनजावसा गथ'जों बिलोगो खालामना होयो। गाव फालांगियाव थांनाय समाव तेजिमलाजों गेलेफानो आरो दुखु सुखु रायज्लायनो थाखाय। थ' लोगो, जोंहा बै दैसानि हाब्रां फारसे बेरायहैदिनि। औ थ' लोगो, बेरायहैदिनि। बेसे समायना नायलाय लोगो जों गेलेफैग्रा जायगाया। हाजो हाला, दैमा दैसा जिरि जिरि, बिफां लाइफां सारि सारि। बे हाजोआनो साखि थागोन लोगो जोंनि लोगोखौहाय जेब्लायबो जों सानैजों बावलायलायनो मोननाय नङा। नों गुबुन जायगायावहाय जुलि जाहैबाबो आंखौ जेब्लायबो गोसोआव लाखि लोगो। आंबो नोंखौ अराय समनि थाखाय गोसोआव लाखिबाय थागोन। औ लोगो, थारैनो जोबोद समायना जों गेलेफैग्रा जायगाया। बावा लोगो, नोंबो आंखौ बावनानैल' दाथां। आंहा नै दुखुसो मोनलायलायबाय। समाबो जाबाय लोगो, थुदो थांदिनि न' फारसे। आयौ मा गथ' जाखो बेलाय? अबाव थांखो? न'आव जेबो खामानि गैयै बायदि खालि उदां बेरायगार गेलेनाय। मालाय संनाय जानायल' जाखो बे गथ'आलाय। र' बिफा थासान्दियावल' बेबायदि उदां बेराय गेले जानो मोनगोन बे गथ'आ। र' मालाबा बिफाया फालांगिनि खामानियावल' ओंखारलांथों, होमबासो मोनगोन आङो बे गथ'खौ। र' सिनायाखै बे गथ'आ आंखौ। बेबायदि होनना तेजिमलाखौ बिमाया जंनानै थायो। बेबायदिनो दानसे खावसे बारनानै थांबाय। सानसेखालि तेजिमला बिफा फालांगिया गुबुन मोनसे रायजोआव हरखाबै फालांगि खालामनो थांनांगौ जानानै फैयो। नै बिमा, आं फालांगि खालामनो ओंखारलांनोसै। नोङो तेजिमलाखौ आं गैयै समाव जेबो दुखु खस्थ' दाहो। बियो जोंनि नायल' जायल' सासेल' फिसाजो। बेखौ आं सफैजासिमाव मोजाङै जोथोन लाखि। दे, नों बेफोरखौ जेबो सिन्था खालामनाङा। आं दङ, आं मोजाङैनो नायगोन। बेबायदि सायावल' ओरैनो बुंफ्लानानै गोसो सिं दासो मोननोसै आं बे गथ'खौ सानना लायो बिमा रांखिनिया। थिग बे समावनो तेजिमला बिलोगोआबो सौफैयो, गावनि हाबानि खबर खोन्थानो थाखाय आरो न'खरैनो बयखौबो गावनि हाबायाव लिंनो थाखाय। आफाया बबेयावबा थांनो ओंखारदों नामा? औ आइ, आं आंनि खामानियाव ओंखारलांनो नागिरबाय। माबा खोथामोन आइ? औ आफा, आंनि हाबाया थिग जाबाय। बेखायनो आं नोंसोरखौसो बयखौबो आंनि हाबायावहाय लिंनो फैदोंमोन आफा। आं सोलाबनाय नंला आइ। आं फालांगि खालामहैनायाव गोबाव जानानै सफैस्लाबाबो जानो हागौ। तेजिमलाजों नोमाजों थांसिगोन। आं आशीर्बाद होबाय आइ, जेब्लायबो सुखियाव थागोन। दे थादो आइ मोजाङै। दे आफा, नों थाबल' फैफिननो नाजा। बेबायदि होनना तेजिमला बिफाया फालांगि खालामनो ओंखारलांनायसै। हाब माथो सान्दुंआबो जि गोसा। तेजिमला मोननाव दै लोंनो हाबलायनांसिगोनहाय। मा बिहामजो, माबायदि रुवाथि बायदि थोरसि सुबाय थानोसै नोङो तेजिमलानि? तेजिमला गैया न'आव? दै गांनायखाय दै लोंलांनो नुदोंमोन आं। हा, नोंहा बिदि थोरसि सुबाय थानोसै? गावहा गथ' गथाय गावनि सासेबो गैया। बेबायदि रुवाथि बायदि बाहायनानै जानो तेजिमला बिफाजों गथ' लाहोजायासै।
थैजासे बिदि थोरसि सुनानै जाबाय थानोसै नोङो। देनां मालाय तेजिमलाया बिलाइ हरनाय समावहाय सम्पतिखौ ज' लानानै थांजोबोआ नोङो हाला नायबाय थादो। नों थिगखौनो बुंबायहाय बिखुनजो। देरबोगासिनोबो दंखायो। देनां आंहा हाला नायनानै थानांसिगोनबो आरो। र' माबा मोनसे उपाय खालामनांसिगोन आङो। बे बुरैया थिग खोथाखौनो बुंमारदों। तेजिमलायाथ' देरनायनिफ्राय देरबाय। देनां सम्पतिखौ लानानै थांजोबबा आंहा बिमानो माखौ हरनांगौ? बेखौ र' बिफा गैयियावनो माबा मोनसे बुद्धि खालामथारनांसिगोन। बेबायदिनो तेजिमला बिमाया गामिनि बुरैनि खोथाखौ लानानै गाज्रिनिफ्राय गाज्रि सोलो बाहायनो हमनायसै तेजिमलानि सायावहाय। लोगो, आंनाथ' जुलिनि समाबो खाथिनिफ्राय खाथि सफैगासिनो दङ। नोंहा आंनि जुलियावहाय एसे आवगाय थांग्रोखादो बाल। लोगो मिथिबायना? ओमफ्राय देनां आंखौ दाबावहाय जुलि जानानै थांबाबो। दे लोगो, जागोन दे। थांगोन दे आङो एसे सिगां। नोंबो आंखौ बावनानैल' दाथांहाय लोगो। गुबुन जायगायावहाय जुलि जाहैनानै गोसोआव लाखिखा आंखौबो जेब्लायबो। महारानि, अफाय देवानि मारिहैयामोन? दासो फैबाय नोङो बेरायहैनानै? महारानि, न'आव खामानि गैयै बायदि खालि उदां उदां बेरायनाय? हो, बे न'नि खामानिखौ सोर मावगोन? थां, आमार मावबाय थां खामानिखौ। राजि जा नोङो मालाय संनाय मालाय खावनाय जानो? नै, आंना बाराबा। आयै, नों आंखौ मानो बिदि बुखो? बेबायदिनो तेजिमला बिमानि तेजिमलानि सायावहाय अत्याचार खालामनाया बारानिफ्राय बारा जानो हमलांबाय। बेबायदिनि गेजेरजोंनो दिनफोरा लासै लासै बारलांबाय आरो तेजिमलानि बिलोगोनि हाबायाबो सफैनायसै। बेखौनो सुजुग लानानै तेजिमलानि बिमा गदाया गाज्रि फाव फान्दायनो साननायसै तेजिमलानि सायावहाय। बेबायदिनो हाबायाव गाननो हरनाय दख'ना सिङाव एन्जर आरो अरखि सोनानै हरो बिमा गदाया दाय नागिरनो थाखाय। नै तेजिमला आइ, दख'नाखौ सोनानै दोनखाबाय आङो। दा हाबा थिलि फारसे सौहैबा गानहैबानो जाबाय। ओमफ्राय नै खोनासंखा, आं जेरखम हरदोंमोन दख'नाया बेबायदिनो सफैफिननांगोन। जेबो मैला सैला दाफोनां। दे जागोन आयै। बेबायदि होननानै तेजिमलाया बिलोगोनि हाबायावहाय ओंखारबोनायसै। आयै, आं बेफोरखौ मा नुखो? मा जाखो लोगो? मानो बिदि गाबखो? बेफोरबायदिया जाखायो लोगो। जेबो नङा, आंनिखौनो गानबानो जाबाय। बिदि होननानै दान्दिसे सम बरखायो तेजिमलाखौ बिलोगोआ। हाबा जोबखांनानै तेजिमलाया दुखु गोसो लानानै न' फारसे गिदिंबोफिननायसै। आयै, जों जेरै बुंहरदोंमोन बिदि जायासै आयै। आङो दख'नाखौ नों हरनाय बायदि महरै लाबोफिननो हायासै आयै। दख'नाया एन्जर अरसिलांजोब्बाय आरो मारै जाखो अरखिजों खामख्लाबलांजोब्बाय आयै। आं बुजिनोनो मोनासै मारै जाखो बेफोरबायदि। आयै, आंखौ निमाहा होदो। आं नोंखौ बुंखादोंमोन ना गथ', जेरखम लांदों बेबायदिनो सफैफिननांगौ होननानै। बेफोरखौ मा खोनानो मोनखो आंलाय नोंनि खुगानिफ्राय? हो, बेफोर मारै जानो मोनखो? बेबायदिनो बिमा गदाया तेजिमलाखौ जोबोद रायनो आरो बुनो हमनायसै आरो दिखियावहाय माइ सौनो थाखाय तेजिमलाखौ लेंलांनायसै। बुद्धिया साला खामानियाव होमारबाय। दासो मोननोसै आं बे गथ'खौ। र' नायनि मा मा खालामलांबावगोन आङो। बेबायदिनो गाज्रि बुद्धि खालामना बिमा गदाया तेजिमलाखौ माइ सौनायाव दिखिजों आखाइ आथिं आरो खर' गासिबो देख्रेबजोबना बुथारना फबना दोनो न' खाथिनि बारियाव। दुखुथिया तेजिमलाया
बेबायदिनो जे जायगायावहाय फबजादोंमोन बे जायगायावहाय लाव बिफांनि महर लानानै रज'नायसै आरो बेखौ नुनानैहाय गामिनि सासे बुरैया जानो लुगैनानै लाव फिथाइखौ बिनो थांनायसै तेजिमला बिमा गदायनाव। बिहामजो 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 मा जाखो आइ? हाब माथो बिहामजो बारियाव जि लाव थाइसे दोननाय दङ आंनो थाइसे खाना हरहाय। अफा लाव नुदोंसै माथो आंलाय नायसनथाराखै जेरैनिफ्राय नुदों बेनिफ्राय खानानै लां। दे बिदिबा खानानै लांसै आं बिहामजो। बेबायदि होननानै बुरैया लाव फिथाइखौ खानो थांनायसै। आखाइ दाफोलाव आंखौ दाखा आं दुखुथिया तेजिमलासो बिमा बाथुलजों माइ सौनायाव देख्रेबनानै बुथारजानाय आं दुखुथिया तेजिमलासो आंखौ दाखा आखाइ दाफोलाव। आं जाया बिहामजो नोंनि लावखौ मा आं तेजिमलासो होननानै रायलायलायनो लाव बेलाय आं जाया आंनो नाङा नोंनि लावखौ। मा नों बेफोरखौ मा बुंदों आइ? बेखौ मिन्थिनानै तेजिमला बिमा गदाया लाव बिफांखौ दानस'नानै गारहैयो गुबुन मोनसे जायगायाव आरो बेवहायबो नारें आसि बिफांनि महर लानानै रज'हैफिननायसै तेजिमलाया। हाब रामोन सान्दुंआबो गोसाथारलै बै आब' तेजिमला मोनाव नारें आसि नुदोंलां थांलै जोंहा एसे बिनानै लायथां आयंनाव। र' होमबालाय आं लायनि नों मोसौखौ नायथ'। दे जागोन दे नों लायदोल'। ओइ आयं मा जाखो आयं? माबालै आयं नोंसिनि बारियाव नारें आसि नुदोंमोन आं थाइनैसो लांनो लां। ना अफाय नुदों खानानै लां। बेबायदिनो लावखार गथ'आबो नारें आसिखौ खाना लांनो होनना फैनायसै। आखाइ दाफोलाव आंखौ दाखा आं दुखुथिया तेजिमलासो बिमा बाथुलजों माइ सौनायाव देख्रेबनानै बुथारजानाय आं दुखुथिया तेजिमलासो आंखौ दाखा आखाइ दाफोलाव। आयौ मा रायलायनाय नारें बेलाय भुत ना मानसि जाखो? आयं आं जायालै नोंसिनि नारेंखौ भुत नामाथाय नारें बिफाङानो रायलायलायो। थाब पिसुनि गथ'आ आरो बेहायबो नारें आसि जानानैसो रज'हैबावबाय नामा बेलाय मासि असान्थि गाज्रि गथ' बेलाय। र' बेखौ दानस'हैगासिनो दं आङो सिखा लानानै सिनायाखै बियो थांनानै थानायावबो उफुद्रुक आरो थैखांनानैबो बेबायदि महाजाल्ला खालामबावबाय बियो आंखौ। बिदिनो नारें बिफांखौबो दानफायबावनानै दैयाव फोजावहरनायसै आरो बेबायदिनो दैयाव दानस'नानै गारहरजानानै दुखुथिया तेजिमलाया बोहैलाङै थब्ल' बिबार जानानै दैयाव बारहैनायसै। बेबायदिनो 7 दानसोनि उनाव तेजिमला बिफाया फालांगिनिफ्राय न' फारसे गिदिंबोफिननायसै। हाब मा एसेबां समायना थब्ल' बिबार बारनानै दङ जाखो बेयावलाय। थां दिङारि खानानै लायथां आं आइ तेजिमलानो लांफानो बेखौ नुयोब्ला जोबोद खुसि जागोन बियो। बिदि होनना दिङा जावारिखौ खानानै लायनो थिनो तेजिमला बिफाया। आखाइ दाफोलाव आंखौ दाखा आं दुखुथिया तेजिमलासो बिमा बाथुलजों माइ सौनायाव देख्रेबनानै बुथारजानाय आं दुखुथिया तेजिमलासो आंखौ दाखा आखाइ दाफोलाव।
साहाब माथो थब्ल' बिबारा आंखौ दाखा आं तेजिमला होननानै गाबलायलायदों। आं खानो हायासै। हाब मा होनदों नों बेखौ? र' आं थांनाय नायनि। आफा आंनि खुथिया तेजिमलासो आंखौ दाखा आफा। नों गैयै समाव आइ गदाया आंखौ जोबोद दुखु खस्थ' होनानै बुथारनानै दोनफैयो। नों जुदि आंनि आइ तेजिमला मारब्ला दावस्रि जानानै आंनि फाफ्लियाव बाफै। बेबादिनो तेजिमलाया दावस्रिनि महर लानानै बिफाजों न' फारसे थांफाफिननायसै। आरो गावनि सन्देह खालामनायखौ नंमारगौना नंमारा साननानै न'आव सफैनाय लोगो लोगो फिसाजो तेजिमलाखौ गाबज्रिफैनायसै। तेजिमला आइ, तेजिमला आइ, हा तेजिमला आइया बहा थांदों? बिमा। माबा बिलोगोनाव थांदों। नङा बिमाइनाव थांनायानो दाबो सफैया। नोंनि खोथाया मा गोनो गोथो बिमा? नोंखौ आं थगायनाय बायदिसो मोनबाय। आं गैयै समाव नों आइ तेजिमलाखौ जोबोद दुखु खस्थ'सो होबाय नामा? नोंनि खोथाया सैथोमार दा बिमा? थगायाखै आङो, बिमाइनावसो थांमारदों। नङा आफा, आइया थगायदोंसो। आंनो मार तेजिमलाया। आइया आंखौ माइ सौनायाव आथिं आखाइ खर' गासिबो देख्रेबजोबनानै बुथारना दोनदों आफा। होनब्लालाय नों जुदि आंनि आइ तेजिमला मारब्ला बै टेबोलाव दोननाय आर'नाइयाव बाना आंनि आइ तेजिमलानि महराव फैफिन। आंनो मार आफा, नोंनि फिसाजो तेजिमलाया। ओंखारलां नोङो ओंखारलां। नों आंनि न'निफ्राय थाब थाब ओंखारलां। दानो ओंखारलां। नों आं गैयैयाव आंनि नायल' जायल' फिसाजोखौ बिदिसो खालामना दोनदों। निमाहा होदो बिफा आंखौ। बोरैबा गोरोन्थि जाफ्लांबाय। बे खेबसेखौ निमाहा होदो। बेबायदिनो गासिबो खोथाफोरखौ फिसाजो तेजिमलानिफ्राय मिन्थिजोबनानै बिमा गदायखौ न'निफ्राय होखारहरनायसै आरो गाव फसायनाय सेंग्राजों तेजिमलानि हाबाखौ होनायसै आरो ग्रें ग्रें जयै रायजो जानायसै।